Mana ada? Mana ada? Hah? Di kita mana ada? Ma belai? Ata? Soal hurnai? Soal hurnai? Hah? Bay. Abai. Hian hade cái này còn trẻ hi. Han ha. Han lại. Klik klik. Potea ser pun naik. Potea. Maka. Neng pun naik. Boha men naik. Ha? Mama ni. Mama ni. Ya. Han lại con trẻ. Kuga singong mẹ ba đúng đằng này nè han lại. Kìa. Cepet kìa. Danang lah letter apa? Mungkin kita lebih tahu kan? Kita lebih tahu kan? Cantik orang sih, hah? Nah, di sisi tu lah. Rai. Ada siapa? Cing hai kan? Lo himan sih nanti kalau lain ni lah, nanti macam ni lah. Bazarao thangnaya. Tu deh, tu. Nanti bazarao thangnaya kan lagi kan? Thun. Ayo thun. Cái điều. Hai लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि डेन्सरि फंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना हिमांसि आं जाहामुतो हिमांसि बिमा जोङो बै जोंनि खाथियावहाय सुनिबार बा बाजार जायो आरो बेयावहाय थांनो नागिरदों। खाथिबाबो जोङो बेयावहाय थांफेरथारा। ओमफ्राय दिनै थांनो नागिरदों आरोना मैगं थाइगं एसे लायनो थाखाय। ओमफ्राय आरो बाङालिगावआवहाय जोंहा आबैबो दङ। बे आबैया दाखालि राजमेलायावहाय आं थांबोला आंनो दख'ना गांसे बायना लाबो मन्दिराव गानग्रा गोमो कालारनि होननानै बिहरदोंमोन। ओमफ्राय नै बायनानै लाखाबाय बेखौबो होबोगोन। ओमफ्राय बिनि अनगायै जोङो जोंनिनो लोगो बिस्रानावबो एसे आलासि जाहैनो नागिरदों आरोना। बेफोरखौनो गासैखौबो एसे भिडिअ बानायलांनो नागिरदों आङो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। फुदो बिदिबालाय भिडिअखौ जागायलांनोसै। ओमफ्राय नै माबाया फुला जोंहानिया दा माबा नालाय माइनि बोथोर नालाय मारोन नानाय जों माजों लामाफोराबो हाद्रै गुफुंनानो फुरलाला जाजोब्बाय आरोना बिलाइफोरानो। माथो खालामनो लोगोफोर बोथोर लायै बोथोर गासिबो सोलाय सोल' जाजोबो। ओमफ्रायो माथो लायबाय थानो थांसै थुदो जलि बाजाराव। फैदो दे खनसे फरायलायदो नों गोबावथार जाबाय दे 1 2 खौ फरायलाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 Oh, hai dia ada ABCD. Ya. B ball. C cat. D dog. Sampai dia apa udah? E cat. Hah? Elephant. Jatuh. Buziakai deh. Sandua. Sup. Gila sandua. Ayo haba. Ayo. Sari tarik gaban haba. Mabalah niya, kirun lah niya. Nay बेयावहाय हाबा दङ। ओमफ्राय जोंहानावबो खबर हैदों आरोना बेयावहाय हाबा जाफैनांगौ होननानै। हिनजावाबा अबेनि लाबोगोनथाय? कपाटिनि। नै हाबानि बोथोर सफैलायबाय नालाय हाबायानो हाबा जालायनोसै। न' हिमांसि जाफैगोन न' गाबोन? जोङो फार्स्टआवनो आबैमोनहानावसो हाबहैग्रोदों। ओमफ्रायो बे आबैया जोंहा आफानि बिमानि बिनानाव। ओमफ्राय बेसानावहाय दसे ओरैनो जिरायनानैसो बाजारावहाय हाबहैगोन आरोना जोङो। बाजाराबो खाथियावनो जोङो बाजारखौ गारनानै गारबोग्रोबाय। इसानिया बाजारनिफ्राय एसे पाकानाव गोदान जानायखाय फैबाय आरो। आबै नों दख'ना बिहरनाया आयं
เขาคนน้ำมันคือ हिमानसिया होबाय दै ไม่ได้บัวละ बामजा हाबिजों जों माबा बाजाराव फैदो लोंबाय थाला बाजाराव फैया जों बाजाराव खालामनानै माबा ना Hey. Hai जाहा बिया आं बायदि एखे आं बायदि ना बुंबा बेबायदिनो जागोन देलाय आबै खनसे मिनिना होलाय ना मिनिना होलाय इथि मानो मिनिनांलाय नोंखौ मिनिबा आं बायदि नुयो नोंसोरो मिनिलाय आबैनि आबौआ बेनो आबौआ बारा खोमा खोनाला ओमफ्राय आबैयाबो जा बुरै जाखाबाय ओमफ्राय खावलायखौ एसे दांनानै नायदों आरो ना बुरै जाबा माबायदि जायो होननानै जा बोरैबा लेफे लेफे गाजा मोनखानाय आङो ओमफ्राय जोङो नै बाजाराव फैलायबाय ओमफ्राय बाजारनिफ्राय मा मा मैगं लांनाय जागोनथाय बेफोरखौनो एसे नोंथांमोननो देखायलांलायनोसै Bilate beयाव दङ ओइ ए सु लाफा फाननाय ओइलायब्रा रायलाय ए थांलै फाननाय जाबाय फाननाय बेफारिया थांबाय समबाराव मोनब्रै मोनबाय आबो जाबाय दे उdah sih di pasar जागोन औ 12टा एकटा नै बियो आंनि स्कुलनि फ्रेन्ड बिराद लोगोखामोन जों सानदों दाबो लोगोआनो बेबो गामि खाथियावनो हाबा जादों ओमफ्राय मालाय बिस्रा माहाजोन नालाय जोंहाथ' दुखिया आंखौ जा मेथाइ बायनानै जाहोखायोमोन गोदो स्कुलाव फरायनाय समावहाय ओमफ्राय आहासो जाहोनो हायामोन आरोना नै बाजार खरसा मनासे जों फैबाथाय मनासे नङाबा थांखाया जोङो जिखि जायावनो ओमफ्राय मनासे लाबाय आरोना मानसि मा जादो हाय मा जादो होरे देखायहरलाय मा जादो खालि जोङो बाजारनिफ्राय फैबाय ओमफ्राय दहाय आङो खोन्थाबोखादोंमोन ना सासे लोगो लाहानावबो आलासि जाहैगोन होननानै ओमफ्राय नै दायो जोङो एसानाव थांलायबाय एसे मोनालायबाय आरोना जोंनि आलासि जानाया खाम जालायलायनाय नङा मात्र ओरैनो एसे बेरायहैनाय साहाफोर लोंनाय बेफोरबायदिल'सो आरोना मा नामलाय बावगारबाय थायोलै आङो Welcome to my Bangladesh. Sani bawa buku baik dia kena. Dia nama? Tidak. Mana? Pakai. देखायब्रा बांला हाउसखौ देखाय Bangladesh. Welcome to my home. वाव This is the bedroom. Nah, aha dia. Maka orang kami apa itu nusuk tu ni. Sekian doang. 679 nama ini. मा होनोमोनलाय बिदिखौ Room tour. नङालै पेकेट खुलिना देखायनायखौ मा होनो आनबक्सिं बावलायलांबाय आं दे आनबक्सिं खालाम खनसे Mana kotak bukan gerak. Iya kayak जोंनि बायदिनो दासो रेकर्डिं जादों जोंहा दिनैसो गोबां समनि उनाव आलासि फैबाय हाबायावनो फैनो रोंगोन नोंसोरो बिनि उनावसो फैयाखै गैया गोसो थांनानै जासिगोन दिनैसो ओमफ्राय न'आ एसे खाथियावनो गावसोरा थांखायानो ओमफ्राय थांबावानियाबो ओरै थांबाव नुवाखै जोंहा आइ आइ माने आइ बिखुनजो
लोगोफोरा हाय नोंसानि न'आ जिगेर माथो सोर सोर बहा थायो हा थैजोबजा छय मा मैलासि मा संदो नाय ओमफ्राय गुदुं खालामदो दे दहाय लाबोदोंमोन पकरि लाबोनाय जाबाय नैहाय जोमिया पकरि बानायदो जोंनो बानायाखैलै रेडिमेडसो होमबाबोथ' ना गुदुं खालामदो दे नै जा गोथाव गोथाव पापर पकरि रुस बिस्कुट लाल सासोमब्राय जायो लाल सावाबो Hello लोगोफोर दिनै दोनस्रि फुंखा चेनेलाव ओंखारबाय नै जानाव फैदों दोनस्रि फुंखाया दोनस्रि फुंखा आब'नि चेनेलखौ लोगोफोर जाय गोदान साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो ओमफ्राय लोगोफोर आंनिबो चेनेल दङ नार्जारि के ब्लग नोंथांमोना सार्च खालामनानै नायहैदो सापर्ट खालामदो गोदान चेनेल आंनि ओमफ्राय नैबे जोंनि इउटिउबारा दोनस्रि फुंखाया जोंनि बर' बाजार जायगानि बिथाङा एसे गोबाव जाबाय चेनेल खुलिनाया दा जोंहानाव आलासि जानो फैदों आङो नै बिस्रानाव बिस्रा जोंखौ लिंहरबाय थादोंमोन ओमफ्राय जोङो फैनो सोलाबथाराखैमोन ओमफ्राय दिनै फैबाय आरोना ओमफ्राय नै बियो जोंनि गामि खाथिनिनो कुसल नार्जारि नामथारा ओमफ्राय माबानि नामा चेनेलनि नामा नार्जारि के ब्लगमोन ना आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ एसे खावलायहरो आरोना नोंथांनि चेनेलखौबो एसे सार्च खालामनानै नायहैदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै होबानो नोंथांनि चेनेला दासिमबो 1K साबस्क्राइबार मोनाखै माने बारा गोबावबो जाखायाखै नालाय बिनि चेनेल खुलिनाया ओमफ्राय एसे थांनानै साबस्क्राइब खालामनानै 1K कमप्लिट खालामनानै होदो आरोना खावलायहरबाय नोंथांमोनखौ गोजोननाय थाबाय बिथांमोना जे मोनाबिलि समावबाबो दसेनि थाखायब्लाबो नुजाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय गोजोननाय मोनबाय आब' सानैखौबो आब' जायो बैसोआ एसे उन्दै बिथाङा आब' जाबाय बिजावजालि जाबाय साथामबो आदा जायो नालाय बिथांनि मिस्टारखौ न'खरनि गोजासो खिन्थु समनि आंखालाव सम गासैबो बेस्थ'नि थाखाय थांलाय फैलाया एसे गैया बायदि जायो आरो नाथाय कन्टेक्टआव थालायलायो अब्लाबो वाट्सएपआव मेसेज हरलायो फन खालामलायो आरो फैबाय थानाय ब्लगाव लोगोसेनो नुबाय थागोन थाबैनो मोनसे जानाय लोंनाय संनाय खावनायनि भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय चेनेल खुलिबाय बे सानैखाय खुलिया दे बिथांमोना थांनो ओंखारबाय जोङो मानसि दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय दे लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै बाय बाय।